जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जिथु सिस्टेम एडमिनिस्ट्रेटिव जिथु सिस्टेम बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो फुराफुरि जों गायसननांगौ। दा बड'लेण्डआव जोंनो स्पेशल गोहो मा होदों पेरेलेल रायजो बायदि जे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो बानायनानै लानो हायो आरो दानांगौ। आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया। दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो दं। आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै। जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया। बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै। बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव चेयार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो। गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया। आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय। अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायि जाबाय थादों बोसोरसेयाव। बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों। आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि। गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन। दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय। 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयैनि थाखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरोखि। ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जों सेटआपखौ फुराफुरि गायसननांगौ। जोंनि सासे एग्रिकालसार अफिसार जि गाहायसिन साब डिभिजन लेभेलनि अफिसार बिथाङानो आबादारिफोरखौ डाइरेक्ट माखासे माने बेवहाय डिसिसन होनो हानाय जानांगौ आरो आबादारिफोरनि जिथु हास्थायनाय लुबैनाय बेखौ बिथाङानो गोजौआव फोरमायहरनानै बेखौ मावफुंनानै होनो हानाय बे सिस्टेमफ्रा जानांगौ आरोखि। दा बेफोर सिस्टेमा जोंनाव जायाखै। हा हुआव सार्कोल अफिसारानो गासिबो खामानिखौ मावनो हानाय जानांगौ। बेनि थाखाय जों आयेनखौ बानायनांगोन। आयेनखौ बानायनांगौबा आयेन आफादा आबुं जानांगोन अफिसार थानांगोन। आयेन आफादा बेफोरखौ माने गासिबखौबो थिग थाक खालामनानै नायनो हानाय जानांगोन। जों दाबो आयेन आफाद कमिटिखौनो जों दानो हाजोबाखै बिटिसिआव। गासैबो बिफाननि खामानिया मारै जादों मारै जायाखै बेखौ जाहैबाय आयेन आफाद कमिटिया नायो। जेराव एमसिएलएफोर 6 जन 7 जननि कमिटि थागोन आरो बे 6 जन 7 जन एमसिएलए कमिटिया बबे डिपार्टमेन्टनि खामानिया माने आयेन आफादाव लानाय बाजेट बायदि खामानिखौ बेखिनि थाखा फैसाखौ मावनो हादों हायाखै बेखौ बे कमिटिया गिदिंबाय थागोन नायबाय थागोन आरो सरकारनो फोरमायबाय थागोन जनायबाय थागोन। आरो सोरबा अफिसारा जुदि मोजां मावाखैबा गाज्रि मावाखैबा बिनि सायावबो बेबस्था लानो थाखाय राहा लानो थाखाय बे कमिटिया रिकमेन्डेसन होगोन। नाथाय बे कमिटिफोरखौ जोङो एसेम्बलियाव दानो हायाखै आरो बेबायदि मावनो हायाखै। दा बेफोरबायदि जाहोनावनो बिटिसिनि गोबां खामानिखौ जों गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोनदोंब्लाबो नाथाय जोङो बेफोरखौ मोगथाङाव मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बड'लेण्ड जानानैबो जोङो खामानिफोरखौ जायै मोनदों आरो सोबावनो मालायखौ थगायदों जोङो सानफ्लांबाय थादों। आसलथे गोहोआ जोंनि गासिबो दिनै सेन्ट्रेलनि स्किम जा स्टेटनि स्किम जा गासिबो जोंनो हरनाय 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रानो इन्जिनियारफ्रानो बेफोर स्किमखौ बानायो आरो बेफोर स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामो।